तो हेल' लोगोफोर बोरै दं नोंथांमोननि बिटिआर रास्तायाव टेसन दिनै खनसे फिन फरायफिननाय जाबाय थ' नोंथांमोन बोरै दङ नोंथांमोननि थाखाय आं गोबाव समनिफ्राय भिडिअ लाना फैयाखैमोन दिनैसो आरो खनसे फिन लाना फैफिनलायबाय मानो होनब्ला आंहा जोबोद प्रब्लेमाव गोग्लैसोनानै दङमोन बिनि थाखाय नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाना फैनायाखैमोन नोंथांमोनाव बिनिखायनो आं निमाहा बिग्रोनाय जाबाय सिगाङावनो ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे एप्सनि सायाव सावरायनो सानदों बे एप्सखौ आं नोंथांमोननो दसे थानानै खोन्थानोसै थ' फैदोंबा भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोननो फोरमायनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ गोदान जायोब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामगासिनो दा थाम थ' फैदोंबा भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोननोथ' बे एप्सनि मुंखौ खोन्थाखागोन आं खोन्थानायालाय बे खोन्थानायनि सिगां नोंथांमोननाव मोनसे गोनांथार खोथा सावरायनो सानदों बे खोथायानो जादों आं नोंथांमोननो रस भिडिअ होनो होननानैसो बे चेनेलखौ बानायदोंमोन नाथाय आं रस भिडिअ होनो हानाय नंला लोगोफोर मानो होनब्ला आंहा जोबोद प्रब्लेमाव गोग्लैसोनानै दङ बेनि थाखाय आं नोंथांमोननाव निमाहा बिग्रोनाय थाबाय आं नोंथांमोननो बिदिनो एप्सनि सोमोन्दै जायखिजाया काइन मास्टार भिडिअ बानायनायफोर जायखिजाया भिडिअफोरखौनो आं बेयाव होबाय थागोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय अननानै आंखौ सापर्ट होलांबानो जाबाय थ' फैदो होनबा खोन्थानोसै आं नोंथांमोननो बे एप्सनि सायाव थ' नोंथांमोननो जा एप्सखौ आं खोन्थानो होनना सानदोंमोन बे एप्सआनो जादों एसि मार्केट नैया बियोनो एसि मार्केटआ थ' नोंथांमोना बे एप्सखौ माबायदि पारचेस खालामनो हागोन माबायदि डाउनलड खालामनो हागोन आं नोंथांमोननो खोन्थानोसै गिबियाव नोंथांमोना नोंनि जायखिजाया क्रम ब्राउजारखौ अपेन खालाम आं नैबे गुगोलखौ अपेन खालामसै बे गुगोलावनो आं बांसिन एप्सफोरखौ डाउनलड खालामो आं क्रम ब्राउजारखौ बांसिनानो इउज खालामा थ' नोंथांमोना थांनानै बेयाव एसि मार्केट सार्च खालामबानो जाबाय एसि मार्केट सार्च खालामनायनि उनाव नोंथांमोननि सिङाव नैया बेबायदि मोनसे नोंथांमोननि गेजेराव नैया बेबायदि मोनसे पेज जायखिजाया लिंक मोनसे अपेन जागोन बे लिंकआव नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना सिंथिं नायलांबाय थादो ओमफ्राय बे डाउनलडनि अपसनाव नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय होमब्लानो नोंथांमोननि एसि मार्केटआ डाउनलड जागोन ओमफ्राय नोंथांमोना आं खोन्थागोन माबायदि आरो नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामखांनायनि उनाव माबायदि इउज खालामनांगोन थ' डाउनलड खालामखांनायनि उनाव जेबो खालामनाङा बे सिम्पोल बेखौ नायना लादो ओमफ्राय सिम्पोल जानायाथ' जाखागोन ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो माबायदि थ' बे एसि मार्केटखौ अपेन खालामखांनायनि उनाव नोंथांमोननियाव बेबायदि इन्टारफेस फैगोन ओमफ्राय नोंथांमोना जायखिजाया गेम्सआव बेयाव गेम्स फैगोन गेम्सनि उनाव बेयाव एप्स फैगोन एप्सनि उनाव बेफोरखौ नायदो नोंथांमोना जायखिजाया नोंथांमोना जुदि सोरबाफोर भिडमेट इत्यादि इउज खालामाबा नोंथांमोना बेयाव जेबो फैसाबो गारनो नांनाय नङा बेफोरो काइन मास्टार बेफोराव नोंथांमोना जायखिजाया फैसा गारालासिनो नोंथांमोना बेफोराव आजादिनो इदिट खालामनो हागोन बेफोराव बांसिन फैसा बियो पिक्सारफोराव बांसिन फैसा बियो इन्सटाग्रामफोराथ' नोंथांमोना बांसिनानो सलायो बांसिनानो सलाया जानानै ओमफ्राय बांसिनानो नोंथांमोना बेयाव गासिखौबो जि बुस्थु नांगोन जि एप्स नांगोन नोंथांमोना बेयावनो मोनजोबगोन आरो आं गोबाव समनिफ्रायनो बे एप्सखौ सलायबोगासिनो नोंथांमोना बिसास खालामनो जाबाय आंखौ नोंथांमोननि सिगाङावबो खोन्थाखाबायमोन थ' आं नोंथांमोननो बे एप्सनि लिंकखौ आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होनाय जागोन आरो नोंथांमोना बेयाव जायखिजाया एप्सखौनो फ्रियावनो डाउनलड खालामनानै फ्रियावनो फैसा होआजासे इडिट खालामनो हागोन थ' बेखिनिल'सो दिनै भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामदो थ' लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय